दा फाइनाली एसएलपीआरबिआ गोदान नटिस होबावबाय। हेलौ लोगोफोर, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव। दा मानि थाखाय होदों आरो सोरनो होदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजिगोन। आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन। आसाम पुलिस, इन्डियान आर्मि एसएससिनि नोंथांमोना आपडेट मोनो। एसएससि जिडिआ लोगोफोर एग्जाम जासिगोन, बेनो जाबाय फेज 9 2 फेब्रुवारियाव। आरो लोगोसे जिडिना दायो फैथ'वाखै लोगोफोर। दा जेब्ला जिडिनि रिजाल्ट फैगोन आं नोंथांमोननो होगोन, आरो इन्डियान आर्मिनि फैयोब्ला नोंथांमोननो होनाय जागोन। दा बे 29नि जों आपडेटखौ नायनोसै, नटिसखौ मा होनदों आरो मा खालामनांगौनो। दा जोंहा नटिसखौ भिउ खालामबाय, बेनिफ्राय जोंहा नुनो मोनदों 29नि आपडेट जानुवारिनि। दा एसएलपीआरबिआ गोदान नटिस होगासिनो दङ, बेनो जाबाय एग्जामनि बागै। दा बे एग्जामनि बागै बुंदों जे कमन रिटेन एग्जाम, बेनो जाबाय दाखालि जायफ्रा पिएचडि पास जाखादोंमोन एबिइउबि कनस्टेबलाव, एपिआरअ, बेनिफ्राय गार्डमेन आरो कनस्टेबल बायदिसिना दङ। दा नोंथांमोना जायफ्रा बेयाव पास जादोंमोन सेकेन्ड लिस्टआव, जायफ्रा दासिमबो एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामाखै, स' नोंथांमोना खालामना लादो, बेखौनो चान्स होदों। बेनो जाबाय लास्ट डेट एक्सटेनसन खालामबाय एबा बारायबाय, नोंथांमोना खालामनो हासिगोन एसएलपीआरबिनि अफिसियेल वेबसाइटआव। आरो बेनि बागै नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय, लिंकआ दंखायो डिसक्रिपसनाव। थ' लिंकआ दङ डिसक्रिपसनाव, नोंथांमोना चेक खालामनानै स्टेप बाय स्टेप नायनानै फल' खालामनानै एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामदो। दा मेन प्रब्लेमा जादों खायसेना फट' फैयाखै होनना बुंदों। थ' टेनसन गैया लोगोफोर, फट' फैयाबाबो टेनसन गैया, नोंनि गासैबो डाटाया दंहैखाजोबो। फट'खौ नोंथांमोना उनावहाय सिथाबना लानांगौ जागोन गोनांथि जायोब्ला, नाथाय दायो जेबो जिंगासिनांगौ गैया। दा बेखायनो एप्लिकेसन नाम्बार, नोंनि नाम, बार्थडे होनानै स' नोंथांमोना लगइन खालामदो। बेनिफ्राय जाथ्राबा नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार मोनदों टेकनिकेल सापर्ट, बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै कल खालामनानै सोंहरनो हागोन। वर्किं डेज दंखायो, स' नोंथांमोना टाइमखौ मोनदों 10 AM निफ्राय 5 PM सिम। थ' जेबो टेनसन लानांगौ गैया, माखासे फिसा फिसा टेकनिकेल इसुनि थाखाय बेफोरबायदि प्रब्लेम जाखायो। नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया, नोंथांमोननि जेबो गोरोन्थि गैया। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आसाम पुलिसनिफ्राय लेटेस्ट आपडेट। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना बोरै सेलेक्ट खालामनांगौ होनोब्ला नैबे कमन रिटेन एग्जाम पर्टेलाव फैनानै जोंहा जेरै मोनदोंमोन, जेरै एप्लिकेसन नाम्बार ना, बेनिफ्राय केन्डिडेट्स नेम, बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै केपसा होनानै रेजिस्टार खालामदो। आरो जेब्ला रेजिस्टार खालामगोन, नोंनियाव प्रफाइल मोनसे ओंखारखायो, बेयावनो नोंथांमोना एप्लिकेसन फर्म मोनसे गोदान मोनगोन खनायाव, बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन। आरो नोंथांमोना फट' फैयाबाबो जेबो नङा। दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर। जेब्ला एसएलपीआरबिआव गोदान नटिस फैबावो नोंथांमोना थाबैनो होगोन। आरो जायफ्रा एग्जाम सेन्टारखौ सेकेन्ड लिस्टआव फैनानै खायसेया जुदि बङाइगाव, हमना ला बङाइगाव, बेनिफ्राय ओरै हाफ्लं, दा नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हायाखैबा जिंगासिनांगौ गैया। दा बेफोर जाबाय माखासे टेकनिकेल इसु। बेनिफ्राय एडमिटआव जि सेन्टाराव फैयो नोंथांमोना बेयावनो थांनानै एग्जामखौ होनो हागोन। स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट। बेनिफ्राय सोनाबनि भिडिअ फैगासिनो दङ, जे नोंथांमोना माबायदि खालामनांगौ बेखौ नोंथांमोना नेक्स्टआव नायनो हासिगोन। बेखायनो नोंथांमोना इभिनिंआव नायनो हागोन। स' नोंथांमोना इभिनिं 6 एबा 7 PM आव नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानानै थानो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना माखासे बुक्स लाना फैगासिनो दङ रेकमेन्ड खालामनो। थ' जायफ्रा आसाम पुलिस एसआइ एग्जाम लिरगोन, बेनिफ्राय कनस्टेबल, स' नोंथांमोना फैबाय थानाय भिडिअ मोनगोन मा मा बिजाब फरायनांगौ। थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होनो हागोन।